दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो गुड गभार्नेन्स करापसन फ्रि बेखौ मोनसे आधार हिसाबै लाबोदों आरो जेराव माने गभार्नेन्स सिस्टेमा थिगै रानजायाखै बा बहाबा जुदि बेबायदि इलिगेल बा बेबायदि एलिगेशन बेबायदि करापसननि खोथा बाथ्रा तथ्य जुदि जोङो नुयोब्ला मोनोब्ला आरो थांनाय समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरनि दानिया नङा सिगांनिया बिनि सायाव माखासे एलिगेशन माखासे करापसननि मेटार ओंखारदोंमोन बे मेटारावबो जोङो जोंनि आवाज जोंनि भइस जोंनि दाबिखौ जों लाखिदों आरो काउन्सिलावनो जा स्टेट लेभेलावनो जा इलिगेल जायखिजाया खामानिनि सायाव एबसुनि जि स्ट्रं जोंनि जि मोनसे कमिटमेन्ट जोंनि स्ट्रं जिखिनि दाबि जों बेखौ लाखिबोदों आरो नैबेयाव जि कलेजफोराव बिजाब राननायनि बेलायाव 33 कलेजनि लेखा डिस्ट्रिबिउसननि नामाव पाइरेसि जानाय बा जेरैबायदि बेयाव लिरनाय दङ बेबायदि कलेजाव लेखा मोनाखै आरो लेखा राननायनि नामाव जायफोर ब्लेकलिस्टेड साप्लायार बा डिस्ट्रिबिउटर बिथांमोननि एगेन्स्टआव आरो डिपार्टमेन्टनि माखासे अफिसारफोरनि एगेन्स्टआव बा इन्स्टिटिउसननि एगेन्स्टआव लिगेल नटिस दैथायहरनाय बियो बे लिगेल नटिसनि जिखिनि तथ्य बा बेयाव जिखिनि लिरनाय दङ बे बेसेबां सैथो बा बेयो फुल प्रुफ नंगौना नङा बिनि सायाव तदन्त बा मोनसे इनभेस्टिगेसन खालामनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांदों आरो जोङो बिटिआर काउन्सिलखौ बिनि सायाव स्ट्रिक्ट बेबस्था लानो थाखाय जोङो खावलायदों जाहाथे जि सरकारानो जाया मानो पाब्लिकनि सार्थआव रायजो राजानि बा इन्स्टिटिउसन आरो स्टुडेन्ट कमिउनिटिजों जिहेतु रिलेटेड कारन कलेजफोरनो लेखा होदों स्टुडेन्ट कमिउनिटिजों रिलेटेड आरो बेयाव जाहाथे खुनु बेबायदि एन'मेलिस जाया दा बे एन'मेलिस आरो बे एलिगेशन्स बे लिगेल नटिसा बेसेबां भेलिड आरो बेयाव तथ्यआ बेसेबां फुल प्रुफ दङ जिखौ लिरदों बेबायदि लेनदेन बा बेबायदि जादोंना जायाखै जेला इनभेस्टिगेसन खालामनानै बेखौ प्रुफ खालामगोन अब्ला प्रमान जागोन कारन उकिला बेबायदि जादों होननानै आइननि नटिस जारि खालामदों आल्टिमेटलि बे कर्टआव बिनि प्रमाना ओंखारगोन बा तदन्तआव बिनि प्रमाना ओंखारगोन आरो तदन्तआव जि ओंखारो बे मथे बे एक्सन जागोन जों बेखौनो लुबैयो गोजोन्थों मिरु आफादनि এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেলথ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।